बेनो मिसन, बेनो भिजन। सार, जों नुबाय थादों बे आइपुवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दाला आं बानायबोनायसो। बे आइपुवालि दाला आं बानायबोनायसो। जामबालाय फिनिसिं जायाखैमोन, दा फिनिसिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना, प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै आरो आं बेलेग खामानि नुवाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसे। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर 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 मोजां मोजां फट' नुगोन, नायनो मोजां मोजां। बे मोननै खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा बेनो। क'क्राझार नेपालि होन बा गरखा होन बा बेंगलि बा गार', राभा, राजबंसि, मुस्लिम, नाथजुगि, सुत्रधर, अन्तत' जेसेबां जाथि जनगस्थि दं, बयबो दिनै बे मिटिङाव ओंखारफैदों जोंखौ सहयोग खालामनो। आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाथि जनगस्थिनि लिडारफोरखौ जे इमान माने इसेबां खस्थ' खालामनानै जों जोंनि बे मिटिङाव फैनायनि थाखाय। आरो जोंना उद्देस्स'आ बेनो, फैगौ लक सभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लक सभायाव जेरैखि जाया देरहासार जानांगौ। आरो आं जों दिनै जिखिनि नुदों, जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों, माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो एक नाम्बार पजिसनाव दङ। जुद्ध'आ जागोन जोंना कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव, बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन। खिन्थु जोंनि पजिसना दा बिपिएफना एक नाम्बाराव दङ। जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन। बिजाथिखौ माला? बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लार होयो, बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लार होगोन। केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै। सार, बिपिएफआवहाय मिसन भिजन दङब्ला बिपिएफआव मा दङ? बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिसन, बेनो भिजन। सार, जों नुबाय थादों बे आइपुवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दाला आं बानायबोनायसो। बे आइपुवालि दाला आं बानायबोनायसो। जामबालाय फिनिसिं जायाखैमोन, दा फिनिसिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना, प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै आरो आं बेलेग खामानि नुवाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसे। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर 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 मोजां मोजां फट' नुगोन, नायनो मोजां मोजां। बे मोननै खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा बेनो। क'क्राझार लकसभानि जिथु प्रिथिबिराज नारायण देब मेस आरो बेजों खाम्फा दा जाम्बा साथाम, क'क्राझाराव साथाम। एक नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव, दुइ नाम्बाराव खाम्फा बरगयारि, तिन नाम्बाराव पृथ्विराज नारायण देब। बे साथामनि गेजेराव सोरबा सासे मोनगोन। सार, बिपिएफ दोलोआवहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय गैयै रोङै मानसिखौ लानो गोनां जादों बुंदों। सोर लेखा गोरों, सोर लेखा रोङा, आं रावखौबो मिथिया। इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि, बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जों बयखौबो समानै सनमान होयो, खोथाया बेनो।